गिबियावनो आंनि इउटुब चेनेल मिस्टार गामसायाव गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ आङो बरायग्रोनाय थाबाय। नैबे समाव आङो दंफैयो उरियांघाट होननाय बे जायगायाव, बे उरियांघाट होननाय नैबे टाउनाव नबजित नार्जारिनि हानजा सुरनाय लादों। बेवहाय गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दं आरो लोगोसे बर' खौसेथि सुबुं आफादनि दैदेनदों आरो जोंहा दङ BKWSC निफ्रायबो मानगोनां प्रदीप स्वर्गियारि सार बिथाङा दङ आरो लोगोसे उरियांघाट थानानि OC बिथाङाबो बेयाव दंफायो। बेनो थांखिया नबजित नार्जारिखौ माबायदियै माने फाइनाल राउन्डसिम भट होनानै देरहासार खालामनो हायो बेखौ हानजा सुरनायनि गेजेरजों टाउननि गोबां रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों। 9152915246 बे नाम्बाराव गासैबो बेवहाय फालांगि खालामनाय रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे नबजित नार्जारि फंबायखौ जेरैखि जाया फाइनाल राउन्डसिम भट देरहाहोयै लांनाय। आं दा नैबे समाव आङो BKWSC नि मानगोनां मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारि सार दं। दा नबजित नार्जारिनि सोमोन्दै माबा फोरमायगोन नामा? जों बयबो मिथियो जे नबजित नार्जारिया GTVनि डेन्स इन्डिया डेन्स सिजन 5खौ रियेलिटि श' बिथाङा खालामगासिनो दं आरो बेनि थाखाय जोंनि थांनाय दिन माखासेयाव जोंनि गुबुन गुबुन हारि माहारि आरो जोंनि बर' माहारिफोरा भट होनानै बिथांखौ देरहासार खालामदों आरो दाबो जोङो देरहासार खालामनो थाखाय धनसिरि महकुमानि गलाघाट जिल्लानि उरियांघाटआव जोङो मोनसे केम्पिंनि हाबाफारि लादों। बे केम्पिंनि हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, गलाघाट जिल्ला कमिटि, आइजो अनसाय आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, उरियांघाट चेम्बार्स अफ कमार्स, उरियांघाट मण्डल BJP आरो प्रेस क्लाब आरो गुबुन गुबुन आगसु बेबायदि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बाहागो लादों। जों मिजिंथियो जे बयबो रायजो राजा बिथांमोना जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलनिफ्राय बे डेन्स इन्डिया डेन्स श' बादायलायहैनाय नबजित नार्जारिखौ भट होनानै देरहागोन आरो बेनि थाखायनो जोंनि दिनै बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि हारिया मिथिबाबो गुबुन गुबुन हारिनि हयथ' मबाइल थाग्रा बिथांमोना मिथिया जानो हागौ गोबाङानो। बेनिखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ बे उरियांघाटआव लादों। मिजिंथियो दिनैनि हाबाफारिया नबजितखौ देरहाहोनायाव गोबां बिहोमा होगोन। गोजोननाय थाबाय, जोङो सारनिफ्राय मिथिबाय। दा गोबां बेवहाय गुबुन हारिनि माखासे माहारियारि आफादफ्राबो बेवहाय बाहागो लाफादों बे हानजा सुरनाय हाबाफारियाव। नैबे जायगाया जादों उरियांघाट टाउन। बे जायगायाव गोबां गुबुन गुबुन धोरोम आरो गुबुन गुबुन रावनि माखासे हारि बेवहाय फालांगि खालामो। बर' बायदिसिना माने गुबुन गुबुन हारिनि बेवहाय फालांगि खालामनो हायो। बिथांमोननि गेजेराव नैबे समाव आङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म बिथांनिफ्राय खावलायहरगोन। दिनै जोङो जोंनि गलाघाट जिल्लानि सिसुपानिनि फिसा नबजित नार्जारिखौ देरहाहोनो थाखाय नैबे जोंनि धनसिरि साब डिभिजननि सिङाव थानाय उरियांघाटआव मोनसे फिसा रेलि लादों। जोंनि गोबां आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों जाहाथे जोंनि बर'नि फिसा नबजितखौ जाहाथे बयबो भट होनानै बिथांखौ जाहाथे नेक्स्ट राउन्डआव एबा फाइनेलाव बिथांखौ सहैहोनो हायो। जों दा बेनिखायनो जोंनि नैबे उरियांघाट ओनसोलाव थानाय गासिबो हारि धोरोम बोरोन गासिबो रायजो राजाफोरखौ गुबुन गुबुन हारिनि रायजो राजाफोरखौ दिनै बाहाय फोसावफैदों, बिथांमोनखौ बुजायफैदों जाहाथे बयबो गावनि आखायावनो थानाय गावनि पकेटावनो थानाय मबाइल नाम्बारजों जाहाथे बयबो नबजित नार्जारिनो बे होखानाय स्क्रिनाव होखानाय भट नाम्बाराव जाहाथे बयबो भट होयो। जों बेखौनो दिनै बाहाय बुजायनो फैदों। गोबां रायजो राजाफोरा मोजां रेसपन्स होदों, बयबो भट होनो थाग-थियारि जाबाय। जों दिनै जोबोद गोजोनदों। बेनिखायनो जोंनि गासिबो बर' फिसाफोरखौ अननानै एसे खस्थ' खालामनानै गावनि न'आव थानाय गावनि आखायाव थानाय गावनि पकेटाव थानाय मबाइलजों जाहाथे बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव जाहाथे बयबो भट होयो। आं बेखौनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों। गासैखौबो नबजित नार्जारि फंबायनि थाखाय भट होनो थाखाय बेबायदि हानजा सुरै सुरै खावलायदों। दा बेखिनिखौनो आं फोरमायबाय।